दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया गुलिसुक बर' गामिनि जि ब्रह्म मन्दिर बे ब्रह्म मन्दिर जि लुनाय जि हाबाफारि बेखौ दिनै जोङो गायसनजेनदों खुन्था गायदो दिनैनिफ्राय जागायनो आखायाव लादो बे आखायाव लानाय जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि जि माने रादाब बुथुमनाय जि रादाब बिजों दा बे रादाब बुथुमगिरि नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बर' कछारी अट'नमास काउन्सिला बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला गिबि जि एलकेसन मोनदों दा बे गिबि एलकेसन हिसाबै बे अट'नमास काउन्सिलनिफ्रायनो बे गामियाव 10 लाख रांनि मोनसे ब्रह्म मन्दिर लुफुंनायनि जि मोनसे थांखि लानाय जादों बे हाबाफारि हिसाबै जोङो दिनै गायसननाय जाबाय दा जों आसा खालामो दिनैनि बे ब्रह्म मन्दिरा एस पार एस्टिमेट हिसाबै खोब मोजाङै लुफुंजागोन आरो बे ब्रह्म मन्दिरावनो बे गामिनियानो जा बा अन्यान्य गामिनियानो जा जे गामिनि जि समाज फोसाबनायनिफ्राय हमनानै सोलोंथाइनिफ्राय हमनानै बायदिसिना माने मोजां हाबाफारिफ्रा मोजां खोथा बाथ्राफ्रा बे मन्दिराव सावरायजागोन आरो सावरायजानानै समाजा मोजाङै डेभेलप जागोन बेखौ जों आसा खालामो आरो लोगोसे बे मन्दिरावनो जि ब्रह्म धोरोमारि बिथांमोना सिबिनायनि गेजेरजों गावसोरनि गोसो गोरबोनि जि लुबैनाय गोसो गोरबोनि जि हास्थायनाय बे हास्थायनाया मोजाङै जाफुंगोन मोजां मोनफुंगोन होननानै जोंहा बे समाव जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों बुंथिनो लुबैदों। सार दिनैथ' नैबे जेनेबा खुन्था गायसननाय खालामबाय फाउन्डेसन डे बे हिसाबै बेवहाय आरो दिनै नैबे जोंनि लखिमपुर हालामाव गिबि ना आरो दंबावो? बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंना होजानायनि उनाव गिबि खेब आरो बेनि उनाव गोबां दंबावो खिन्थु बे ब्रह्म मन्दिर जि दिनैनि जि गायसनजेननाय जि दिनैनिफ्राय जागायनाय बेनो गिबि खेब। जा पर्टेल निउज चेनेल बेनि मावथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे जोंनि रायजोफोर दा नुनो मोनबाय BKWAC नि डेपुटि चेयारमेन सृजन बसुमतारिया गिबि खुन्थाखौ गायसनग्रोबाय जोंनि जोंमा मन्दिर जाय मन्दिरखौनो जोङो गोबाव दिननिफ्राय साननानै दङमोन सानसे समाव समायना महरै जोङो लुफुंनो हागोन नाथाय जानानै फैयाखिसै राङारि बिथिङाव जों जेरैबो लोरबां बेनि थाखायनो जोङो लुफुंनो हायाखै जाब जुबै लुनानै जोङो गसाइ सिबिनाय इसोर सिबिनायनि खामानिखौ बे मन्दिरावनो खालामबाय थादोंमोन नाथाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों देग्लाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गिबि खेबनि थाखाय जाबायदि रां अनसुंथाइ 10 लाख एस्टिमेटनि बेयाव जोंहा गोजोननाय दङ आं सानो 10 लाखनि जाबादि अनसुंथाइ होनाय BKWAC नि बे मोजाङैनो बाहायजागोन आरो जोंनिया समायना महर लागोन बे मन्दिरा आंहा जोबोर मिजिं दं बेनिफ्रायनो जोङो खौसेथि रैखाथि गासैखौबो मोनो माने मन्दिर नङाब्ला इसोर सिबिसालि थानसालि नङाब्ला जोंहा थांनानै थानाय जेबो मोन्थायखौनो मोना ओंखायनो जोङो गिबियावनो फुङावनो सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां जों इसोरनि मुंखौ लाग्रोयो आरो बे गोथार थानसालियाव गावबा गावनि न'खराव सिबिनायनि उनाव जेला ज' जागोन जोंना पुर्निमा अमाबस्यायावथ' जोंहा ज' जाखायो आरो गुबुन जर'खा जाबायदि दिनफोर थायो बेफोरावबो जोङो बेवहाय जोङो हम यज्ञनि बाथ्राया फैखायो बेखौ होबाय थायो जोङो दिन बादि होबाय थायो बेनिफ्रायनो जोंनि गामिया एसे देरहासार जादों होननानै आंनिफ्राय फोथायनाय दङ आरोखि दा जोंनिया गामिया फिसाब्लाबो गुलिसुक गामिया फिसाब्लाबो जोंनि गेजेरनिफ्राय एसे रोंगौथि गोनां ओंखारदों साख्रिआवला साफा सानै ओंखारदों गोरों गोरा ओंखारदों आरो गुबुन बिथिङाव एसे गावखौनो देरगा जौगा खालामनायनि बे फैबाय थादों आरोखि आरो दानि लाइमोनफ्रा इयुनफोरावबो दानि उन्दै अनजालि गथ'फ्राबो फरायसाफ्राबो इयुनाव गेदेर गोलाव जागोन होननानै मिजिंथिबाय नाथाय गिबियावनो जोङो मन्दिरनि सायाव फोथायनांगोन इसोरनि सायाव फोथायनांगोन इसोर सिबिनायनि उनावसो जोङो बेनि फिथाइखौ मोननो हागोन आरो बारा बुंनो गोनां थाङाखै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा डेपुटि चेयारमेन सृजन बसुमतारिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे बेजों सिथाबफानानै थानाय खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्ला आरो दखरा लोगोसे बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमुवारि आफाद आरो गुबुन जायफोर धोरोमारि आफादफोर दङ
बे आफादफोरनि बयनिबो हेफाजाब मोननानै जों खौसेथियाव फैनानै जेब्लाबो हेफाजाब होनो थाखाय जों आसा खालामो। जोबथानायाव बे फंसेखौ बुंनानै आं फोजोबनो सानबाय। जाबायदि दिनै गिबि खुन्था गायसननायनि हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव मोजाङैनो जाफुंदों आरो इयुनाव बे मन्दिरा समायना महर लागोन आरो जुगामि जागोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। बाराखौ बुंलाया, एसेनो बुंनानै बयनिसिमबो फिन आंनि अननाय सिबिनाय हामलायनायखौ बावनानै आंनि सुंद' बिबुंथि एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय सार। मानगोनां गेदेमा रिपर्टार्स नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय आरो दिनैनि बे गुलिसुक बर' गामिनि जे गोथार ब्रह्म मन्दिर एबा कमिउनिटि भवन, ब्रह्म कमिउनिटि भवननि बे बेखेवनाय एबा फाउन्डेसन ले गायसननाय बे हाबाफारियाव दिनै नोंथांमोना जि बाहागो लानानै फंनैसो बाथ्राफोर एबा बिबुंथि लाखिनो गोसो जानानै नोंथांमोना नुजाफैदों, बेनि थाखाय साबायखर जासिबाय। आरो बेवहाय जों गोजोननाय मोन्दों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो सोरजिनायनि उनाव दिनै नैबे समाव जे गिबि सबनसिरि सेरफां बियाबनि जे गिबि हाबाफारि हिसाबै जोङो धोरोमसालि गिबि ब्रह्म भवन एबा गुलिसुक बर' गामिनि ब्रह्म मन्दिरखौ बेखेवनो मोननाया एबा डिपुटि चेयारमेन मानगोनां सृजन बसुमतारीनि जि सानस्रि एबा सान्थौनि गेजेरजों जि बे गोदान बे जायगाखौ एबा आवगायनाया, गिबियाव आवगायनाया खोब मोजां जादों होननानै आं सानो। बे समाव आङो आफादारि बिथांमोनखौ UBPO, एबसु बा बर' थुनलाइ आफादनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोन ज' जानानै जि हाबाफारिफोरखौ दिनै लादों, बिनि थाखाय आं साबायखर जासिबाय। आरो बे समाव गोजोनथाव बाथ्राया बे जे गुलिसुक बर' गामिया मोनसे जारिमिनारि गामि जासिगोन, जे बड'लेण्डनि बाहेरनि अट'नमास काउन्सिलनि लखिमपुर जिल्लानि सबनसिरि सेरफां बियाबनि गिबि हाबाफारि हिसाबै गुलिसुक बर' गामियाव गिबि ब्रह्म मन्दिर गायसननाया बे मोनसे जोंनि थाखाय, लखिमपुर जिल्लानि थाखाय मोनसे जारिमिनारि। जायखिजाया बे समाव गोथार हाबाफारिखौ बेखेवनो मोननानै एबा बे समाव बेखेवनायाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आं सानो जोंनि बे गोथार बे ब्रह्म मन्दिरा मोनसे जारिमिनारि ब्रह्म मन्दिर जागोन आरो बेवहायनो बे ब्रह्म मन्दिरनि गेजेरजों बे गुलिसुक बर' गामिनि समाज, धोरोम आरो जौगानाय गासै बिथिङावनो बे सावरायजानायनि गेजेरजों मोनसे आदर्श गोनां गामि जागोन होननानै आं सानदों। आरो आनान गसाइ एबा इसोरा बे गामिजों लोगोसे डिपुटि चेयारमेन आरो जोंनि माहारियारि आफादफोरनि गासै दैदेनगिरिफोरखौ बोर सारस्रिथों होननानै आं फंनैसो नैबे समाव नोंथांमोननि गेजेरजों बिबुंथि लाखिबाय। गोजोन्थों।